खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ नै जोङो मैया आलासि जानो थांदोंमोन ओमफ्राय आरो मोनानो फैफिनदों आरोना जोङो। नोंथांमोनाथ' बांसिनानो मैयानि भिडिअखौ नायदोंबा मिथिखागोन। ओमफ्राय आरो दिनैहाय माने जों मैयासो आलासि जानानै फैबाय आरो दिनैहायनो आङो माने आलासि लिंहरदों आरोना। आलासिया जाहैबाय नोंथांमोनाबो बिराद फसायगोन, ओरैबायदि किउट कापोल माने नोंथांमोनाबो सिगाङाव नुखांखाबाय आंनि भिडिअआव, खिन्थु दायो बावगारबायबो जानो हानाय, बिसोरो माने नुजाथ'थाराखै नालाय। ओमफ्राय नोंथांमोना बावबायबो जानो हानाय, दा फैयोबाथाय नोंथांमोना नुगोन आरोना। बिराद किउट कापोल आरोना, ओमफ्राय एसे उन्दैयावनो माने हाबा जाबाय आरोना। होमबाबो बिराद अनलायनानै मालाय थायो आरोना, बिराद बुजिनाय, ओमफ्राय ओरैबायदि किउटखा नोंथांमोना माने बिराद मोजां मोनगोन आरोना। जोंनि आगै गोदानानो होनजागोन, दा बारा गोबाव जायाखै नालाय। ओमफ्राय बिसोरनो जाहैबाय जोंनि आनैनि फिसाला बिहामजो आरोना, जोंहा फंबायनि हिनजाव आरो फंबाय फैगासिनो आरोना जोंनाव। आं लेंहरदों आलासि जानो दिनैहाय। ओमफ्रायो बेखौनो आङो ब्लग बानायखायो नालाय नोंथांमोनजोंबो शेयार खालामनो नागिरबाय। स' नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ। दायो माया बिथिंजा औवा बारियाव औवा गाजा दानगासिनो आरोना। औवा गाजा अनला दाउ संना होनो नागिरदों। ओमफ्राय आरो मा मा संनाय जायो नोंथांमोनजों देखायलांबाय थागोन आङो। आरो बिसोरबो फैगासिनो मोनफैथ'वाखैनो। नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो। आरो बिसोरबो ब्लग बानायो आरोना, नोंथांमोननो खोन्थागासिनो आङो मोनफैग्रोथो। बिसोरो बिराद मोजां ब्लग लाबोयो सानैजों, बिराद किउट कापोल आरोना। स' नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ। नै जोंना आलासिफोरा मोनफैबाय। बेनो आरोना जोंहा फंबाय आनैनि फिसाला। नोंथांमोनाथ' बिसिनि हाबानि ब्लगखौ नायदोंबा मिथिखागोन ना। फंबायनि हिनजाव नै बिराद किउट ना, आं बुंखादोंमोन ना दानि इन्ट्र'आवनो नै। ओमफ्राय बेनो आरोना जोंना आगैया जेरै सपना एरै एकदम नामजों मानसिजों किउटखाना। आरो खामानियावथ' दा बुंसै जेनखाथारा जेरावबो। महरा जेरै समायना एरै संनाय खावनाय ना गुरनाय गासिबावबो एक्सपार्ट। नोंथांमोना ब्लगाव नायबा नुगोन, इसोरबो ब्लग बानायो। चेनेलनि नामखौनो सोलायबाय थायो आं, माखौ लागोन माखौ मागोन जायो आं। ओमफ्राय खोन्थानो बि मुसाहारियानो सिगाङावथ' नोंनि नामावसोमोन ना, दा बर्तमान नोंसोर ब्लग होबाय थानायनि चेनेला मा? बि मुसाहारि आरोना। इयाव नोंथांमोना सार्च खालामनानै बि मुसाहारि सार्च खालामबानो मोनगोन। इसोर सानैनि मोजां ब्लग नुनो मोनगोन आरोना, न'आव थानानै बानायनाय ब्लग। ओमफ्राय 1K जाबायना? 1K जाथ'वाखै, जासिगोन। नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय आरोना। इमान किउट कापोलखौ नोंथांमोना बोरै सापर्ट खालामालासिनो थानो, दानो सार्च खालामनाय देलाय बि मुसाहारि। बेनो आरोना। ओमफ्राय दा नै बारा पेक खालामब्ला आङो साहा फुदुंहैग्रोनोसै आरोना। साहा लोंनोसै, साहा ओमफ्राय लाल साहासो नै। गाइखेरखौनो लाबोआखै नोंसिना आदाया अलसिया। थाब सिखारा ना। लाल साहासो लोगोफोरनि दोनसै आं ना। दै लोङो नामा? लोङा होमबा साहा लोंदो दे। आं दहायनो लोंखादो। नोंसोर एखे गेदेरखौ लोङो, आं फिसाखौ लोङो। लोंदो। जाथ'बाय माथो नों सबाइ ओंख्रि संबा बिराद रागा जोङो। आयौ होमबा थगायदो। माथो बिराद रागा जोङो, सारायनो गार'यो ना मा होननानै बिदि होनदोयो मैया आंखौ। ओमफ्राय नोंना नङा बिदि होनना। नंगौब्रा नंगौ, गाबोन संनाय नोङो बिदि होनदोयो। ओमफ्राय होमबा आं सङाहाय, सबाइ गैखायाबो जाहानाव, आं लाबोनोबो होखाया। दाउखौ आङो अनलाजों संना होगोनहाय बिदि होनदों आङो। ओमफ्राय सबाइजों ना गोरान संनाय नोङो बिराद रागा जोङो बिदि होनना खोन्थादों आंनो। ना गोरान होबाल'सो जाया, आङो सबाइ गोजा जायो। मालाबा होदों होनबा ना गोरान होननानै रागा जादों होनबा नोङो मोनदों होनबायो। नङा ओरैनोबो होनो नायो, हमना मोनलाय लाङा आङो यानो होननायखौ। फाल्थुथार ना मानसिया। औवा गाजा सायगासिनो जोंहा। आयौ बारा नुबाङाखै नामा औवा गाजा। मेवा औवा मेवाइ। दिंखिया सायगासिनो नै, दिंखिया मैगं। गेब्लेबायानो
गेजेखेनि देयोमोन आगोलाव दिखि गैयाव गारावनो संनाय गारावनो संनायमोन ना बिराद मोजां जानि माबाया उलारा बारा गिलिर नङा नै माबाया देग्राया Kira nggak sih? Masuk gue. अनलाजों दाउ नै इथिंजा बिमाया अनला ओंख्रि साखिनो नागिरदों मोनबायानो होनजायो आरोना नै बेदर सेदर गासिबो हरजोबबाय पुरा ग्लब ग्लब गोदौबाय ओमफ्राय साराय गेदेरावनो संखादों आरोना मानसि बुरजानि नालाय दिनैहाय ओमफ्राय आरो गंगार मसला हरबाय ना होबाय नै अनला ओंख्रिया जाना टेस्टि मोदोमखाबाय संख्रि हरबावबाय ओमफ्राय नै बेयो अमा बेदर दासो रुनो नागिरदों आरोना रुख'नानै गारग्रोसिगोन बिनिफ्राय बेखौ ओरैनो फ्राय एवसिगोन आरोना अमा बेदरखौ अनलायाथ' मोनबायानो होनजायो मोनबाय अनलाया बर'नि ओंख्रि मानो गोथाव जाया जानो अनलाजों दाउ बर'नि नै आंना हासबेन्डआ खामानि मावगासिनो आंना हासबेन्डआ नै बेयो जाना गारि लांलाय लाबलाय जाबाय थायोना जि हाब्रु जायो आरोना बेखिनिया जाना ओमफ्राय नै साफा खालामगासिनो लामाखौ एसे ओंखाम मोनजासिगोन र' मोनसिगोन अनलाजों दाउ बेदरा मोनबाय ओमफ्राय अमा बेदर रुगासिनो दङ दायो अमा बेदरखौ एवगासिनो लोगोफोर अमा फ्राय नाखौ फ्राय एवनोसै आरोना अमा बेदरा मोनबाय ओमफ्राय नै बिथिंजा ना फिसाबो दङ एसे नाथुर ना सिंग्रा बिदि मिलायनाय फ्राय एवना होनोसै बेखौ नै मालाय बिहामजोजों खानाय गोमोन फुजादों बिहामजो बिखुमजो इसुङानो खोमसिथार जोंहाना नै ओंखाम जाबाय नै आलासिया जों दा जमा जासिगोन इथिंजा बाबा आरो इथिंजा फंबाय आरो हासबेन्ड जमा जागासिनो बिसोरो नै बिबांगौ आं नाखौ बावगारदों र' लायनो एवदो आङो फ्राय एवदो गोरानहाय मोजां जादो जा पिस मोनसे जा र' गोथाव जादोंना जायाखै बिबांगौ टेस्टि जादों अनला ओंख्रिया माबायदि जादों मा सिथाबना दं नोङो फुलनि अनला ओंख्रिया गोथाव जादोंना जायाखै होनदां जादो नोंलाय अगाजों गारगोन नामा गारनाङा दे नै जोंबो जानोसै आरोना खुरबाय आयो माबाखौ लाबाखै सं र' फैदो ओंखाम जानोसै खुरबाय आङो फैयानो इसोरो लेंहरनायखायसो फैदो आङो दिनै नोंथांनि सामब्राम नाङा नांदो नाङा गोथाव जादों अनलाया ओंखाम जाखांनानै गय जाबाय जोंहा साखिनांगौ Ayah संख्रि गोबाब खारैया हालदै गोबाब आं होनथारदों बायदि मोनदोंमोन ओरैनो होनदों खारै गोबाब Iya kari kebab गोथाव नंथ्रानलाय नामा